हाय लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामनायफ्रा नोंथांमोननिसिम गोख्रै सहैबाय थायो। आयो मा एसे समायना मा एसे रमायना जोंनि हारिमुआ गथ' गथाय बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला रंजादों मोसादों हनै नायहर बर' हारिमुखौ बेसे समायना। आरोबाव जौस्राङाव नुनो मोनबावदों रायजो जानाय मोसानाय, लोगोसे बागुरुम्बा मोसानाय। बेनि उनाव दंबावो नै जौस्राङाव बैसागु हानजा मोसानाय। नोंथांमोना नायनानै गोजोननाय मोनगोन। नै फंबाय बिनानावमोननि जेवजा मोसानाय। बावनो हानाय नङा जोंनि बर'नि समायना रमायना हारिमुखौ फोथांना लाखिनो नाजानांगोन। जोंनि बर' हारिमुखौ एसेनोसै।